गासैनिसिमबो खुलुमबाय दिनै दादानि ब्लगाव दादाखौ नुनो मोननाय नङा आंखौसो नुगोन मानोना दादाया दिनै जोंनाव मागोनि माने ओंखाम बोथिसे जानो फैदों आरो डिनार फैलाय आं मोनसे बुस्थु खिन्थिनि अ माया गोदाखांबाय बेदरा इखिनिल' बेदर जाहोनो नागिरदों माया दादानो गोदाखांबाय अबाव दोनैखो खर' गोजासोमोन ओइयो आंनि पाप्पि हिर' दहाय गेलेनाया हिर' बै दादा इयो आंनि फंबाय आरो बेदरानो गैला आं संनो रोंगौ दादा आङो बांसिन मा होनो बयलारजों बिलाहिखौ बांसिन गोथाव सङो ओमफ्राय नाया बारा इमान थिग जाया ना खेबसे संबाय गोसोआव दं ना संनायखौ आदा जाबाय सोमोन्दोआव बिबथै जोंना बिबथैखौ दादाबो होनो जोंनि बाक्सायाव ओमफ्राय दादिबो होनो ओमफ्राय बेलेग साइडथिं आरो बर'आव मैना खिन्थु आदै लिरनायाव आदै ओमफ्राय खिन्थु जों होनो दादा नङाबा दादि आरो खायसे दादा माने आदाबो जायोना आदाबो जायो दादा खायफाया दादा माने बेलेग साइडथिं मा दादा होना जोंना आदा होनो खिन्थु खायसे जायगायाव आरो दादा इदि होनोना इयो आरो आदाखौबो होनो मा बिदाखौबो होनो आं अबेबा साइडथिंजाय दादा होनोलै होना आं बिदि सानो मा बेदरनि दाबोरखौ लाबोलाय आं रोंगौ खिन्थालाय रोंगौ गोथाव जायो आंनिखौ आं गोसो होना संबा गोथाव जायो ओमफ्राय खिन्थु मालाबा बादौबो आरो खिन्थु गोसो होना संबा दा सोलास्लिबलायगोन आं दायो संगोन दादा नायदो नायथारदो खोरदैजो ना खोरदैजो ना दादा आनैया संदो इयो न'नि खोरदै ओमफ्राय नाया बायनायसोलै आनैया प्रग्रामाव थांबाबो आंजों थांफाबा शुटिंआव थांबाबो लास्टाव मालाय सब ग्रुप फट' लायो ग्रुप फट' बाथाय फट' लाना होग्रासो फट'ग्राफार देनांबा मा होनो बुरैबा इमा इयो अमा रुना मा खालामगोन रुनानै एवगोन अमा खोमा बादिसो जासिगोन कुकाराव माइ अमा आथिं आरो बाबा इदि रुफिननो अमा गोरानखौबो रुयो आं दाउ संनांसिगोन आरामसे इखौ आं संगोन आरो दादा दाउ लकेलखौथ' माबाया रुवा बेनि थाखायनो मा नोंथ' सुखादोना मोजाङैनो साफाखा सुला आं सुनो गियो दादा मानो मिथिबायना सुबाथाय समाव हाबो थानो नागिरना मोनजाग्राफोरा खस्थ' मोनो आरोना खेबसे इदि इनसिडेन्ट जाखांबाय आंजों ओंखायनो सुनो गियो आङो जाबाथाय ओइ जाबाथाय संनोसै आं ओमफ्राय आबैया दादानि ब्लगखौ दिनै आं सामलायगोन आबैया आलु लेमदो आंनि बाबानि बिमा आबै नायलाय आबैया खै बोसोर जाखो जोंहा गोबाव जाबायहाय आबैया दादा खेबसे जोंहा आबैना मेगना एसे गाज्रि ना आइ अपारेशन खालामनायाव खेबसे हस्पिटालाव थांदोंमोन हस्पिटालाव थांनायाव माने बैसोखौ सोंदोंनो डक्टरा बेसेसो जानांगौ होमबाथाय आबैया माबासे खामोन खोमा 35 नङाबा 40 प्लास मा बेसेसे 60 सो खामोन बारा गोबाव जायाखै आबैया मालाय 19 सो जानांगौ 25 सो जानांगौ होनना लादों जुदिबा बुहुद माने 60 जाखाबायमोन दा आबैया माबासो जाबाय आबैया जोंहा 80 नि खाथियाव जाबायनो नायलाय आबै इना आबैना मेगना इथिं अबथिं नुवामोन आबै अबथिं नुवामोन आगदाया ओमफ्राय आगदाखौ अपारेशन खालामनायाव आगसियाबो एसे डिफेक्ट जादों आरो थेवबाबो स्टिल नुयो आरो नुयो एसे मोले मोले नुयो
आबै हा खोनायोना खोनाया होनदो खोनानाया दा बाहायसो खमायबाय खमायबाय मानिफ्राय खमायदो दादा आबैनाया नै गोदनायाव एकदमबारे सिद्दा गोदनायनि उनाव मोनसे सबाय बिमा मार गिदिर जादोंमोन ओमफ्राय गिदिर जानायाव बारा बोसोर जायाखै अपारेशन खालामनाया 5 बोसोरसो आवगोल अपारेशन खालामदों ओमफ्राय इनिफ्राय रोदाखौ हास'नांदो ना नङाबा इबो बारायलांबाय थागोन साइड इफेक्ट जासिगौमोन ओमफ्राय डक्टरा बेनि थाखाय ओमफ्राय जिबाबो रिस्क लानानै बै मोनसे स्पर्को हस्पिटाल दंना बेहाय माबा खालामदों आरो अपारेशन खालामदों अपारेशन खालामनायनिफ्राय बांसिन खोनाबांसिनला स्टिल थेवबाबो नुबाय आरो जिबन ना बे गोदो आन्दलनावबो होसो जाखांबायना आबौआ दादा माबा जोंहा मा होनो आङो 2002 आव जन्म जादो ओमफ्राय 93 आबौ थैनाया मा 2003 आव थैदो 2002 आव आं जन्म जादो बोसोरसे थानानै आबौआ थैदो 2003 नंगौना नङा 2003 आङो होमबा बोसोरसे जाबायमोन दादा ओमफ्राय आदाया आंनिसाय बोसोरब्रै गिदिर होमबा आदाया गोसोआव दं आं आबौनि महरबो गोसोआव गैया आबौआ आंखौ बोरैबा ओरै बामोमोन बिदिसो बामोनो तेरा बामोमोन आबैया गोसोखाङो ना खाङाबा आबौखौ जोंहा आदाया ओइथिं बारियाव सावदो नालाय आबौ फैदो होनबाय थायो आंनि सिगाङाव दाबो मालाबा ओइहाय ना माबायाव खिन्थु ओजा फैदो होनबाय थायो दैमा सेराव सावदो दैमा गोथै सालि बादियाव गोथाव जागोन दादा गोथाव जागोन होबायानो गोसो होना संबाथाय गोथाव जायो होनो माथो कमेन्ट बक्सआव कमेन्ट नांगौ आंनो बेफोरबायदि संनाया गोथाव जागोन ना जाया नायथारगोन आंनि स्टाइल मानसिफोरा कुकिं ब्लग होबाय थायोना दादा कुकिं ब्लग होआ होमबा ओमफ्राय दा आंहाथ' इउटुब चेनेलबो गैया जाहैबाय आंनि रोंगौथिखौ खिन्थिनो नामा नोंनियावसो नुसिगोन ना ब्लगा आंनिसो जाबाय दिनै आं माने खामजानो गिदों मा होनो मानसिफोरा संनो रोंनाय रोङिखौ एरनायावबो नुयोनो खोस्लि एरनायानो आंना आवगोल जायामोन आरो ओमफ्राय बिमाया फोरोंबाय आरोना बुहुत मोनसे गोदान सोलोंनो हाबाय थायो जों माने दाना स्टुडेन्टसखाय मानसिफोरा माने सङा माया आजिखालिनि सिख्लाफोरा इदि होनोना खिन्थु दानिया माने समानो मिलायबाङा दादा नों कलेज थांबा नों फुङावनो थांगोन ओमफ्राय नोङो इदिनो फैनायावबोथ' लेट जायो कलेजावथ' क्लासफोरानो अबा जेनेबा लास्ट क्लासफोराव अबा 3टासोआवबो थायो नालाय दा बेनि थाखायनो माने बुहुत समा मिलायलायालै नों जुदि स्टुडेन्टस लाइफखौ पुरा मोजाङै थायोबा आरोना ओंखायनो माने संबांनाय समाव जाया आरो खिन्थु चान्स मोनबानो सङो ओमफ्राय जोंहानियाव मा मेन खोथाया साथाम संग्रा दं आनैया सङो आबै सङो ओमफ्राय माया सङो ओमफ्राय दा गावसोर जिथिया हाख'वा आलासिफोर फैयो अब्ला आंनो हेगारना होयो आरो नोंबो संदो होननानै ओमफ्राय आङो बेदरखौल' आवग्रियो संनो अमाबा दाउबा आं संनायमोनब्ला बेखौ बिदि सङामोन फार्स्टआव आङो मा खालामगौमोन पियाज टमेट' बेखौ ग्रेभि माने मसाला गासैखौबो मोनहोजोबना लागौमोन ओमफ्राय हटेल सिस्टेम आरो ना ओमफ्राय मोनहोखांजोबनायनि उनावसो बेदरखौ होगौमोन ग्रेभिया टेस्ट जाबाय बेयाव माने पियाज आरो टमेट'नि मसालानि बाहादुरि बेवहाय आंनिया एकदम नोङो माने सिम्पोल बर' खाना नुगोन दादा माने हेल्दी जाहैसिगोन आरो खम मसाला बेसे गोथाव जायो अराव संनाया साबसिन जायो जोंहा ओंखायनो बांद्राय गेसखौबो इउज खालामा आरोना साहा फुदुंबा ओमफ्राय खिन्थु नांथारगौ जायोबा अब्ला खालामगोन आं खिन्थु अरदाबाव संनो बांसिन प्रिफार खालामो आरो बेनि थाखायनो किटचेनाबो बया माने गोदान खालामदों ना एकदम उलाट पालाट जानानै दंजोबो
खामबाय बेदरा खामाखै खामाखै थाव ओंखारदोंना थाव ओंखारदो दे जा थाव ओंखारदो नायनि गोथाव जायाबा खामनाय मोनामलायबा सेस होमबाना दुरनाम जाबाय दादा आंहा आंथ' दाननाय गैया आंथ' दानखाया दानखाया आं भिडिअ'खौनो दानखाया एसे जाबानो जासिगोन साखिनानै गोथाव जामारगोन ना गोथाव जामारगोन माबायदि बिदि रानजोबनांगोन अब्लासो गोथाव जागोन बे जब्बावनांगोन गुदुं खोमा दे गुदुं दे बारा नांला ना आंना खिन्थु संख्रिया दादा खेबसेयावनो मिलायो आंनिखौ होननाय आरो अस्सा खेबसेल' होखादोना होफिनखायाखै आं संख्रिनि आन्दाजाया दं खिन्थु संख्रिया आंनिया खम जानाय नङा आरोना खिन्थु गोबाब जायो आरो समाव खिन्थु दा बांसिन आन्दाजा जाबाय मोनखासिगोन आंना बेदरा मोनसिगोन दादा एसे ग्रेभियैनो दोनसै ग्रेभिथ' नंला बे टमेट' होनायबा ग्रेभि जाबायमोन गोथाव जागोन ओइ मोजां नुवाखैथ' थुङा जोबा मोजां नुगोन थुङा जाबायना गोथावल'सो जानांगो जायखिजाया गोथाव जामारगोन जागोन पुरा साखिबाय दा दादाया संख्रिया जाखाबाय खेबसेल' होदो प्रमिस पुरा खेबसेल' होखादो दा जाना नायनोसै खांहोलांनांसिगोन नायनोसै आं नोंनि संनायखौ जाबाय नायनोसै आङो दानिया गोथाव जायोनो जामारदोंना संख्रियाथ' गोबाव जायाखै जेबो नङा खारग'बाय नों रायजानो गोथाव जामारदो थेवब्लाबो आदानि जायाखै नोङो बाबानि जायाखै नोङो बाबानिया बांसिन गोथाव जादों बाबानिया बयनिफ्रायबो गोथावसिन जादों बानलुआबो आलु गोसा बयनिफ्रायबो गोथावसिन जादों नै जाग्राफोरा उथिजोब्बाय बेनिफ्राय नै संग्राया लास्टा लासै दङ ओमफ्राय नै आंनाबो सिखारजोब्बाय सानैबो नै जों सानैया लास्टाव थेंक इउ आगै दिनै आंनि ब्लगखौबो बानायना होबाय आरो गोथाव संना जाहोनायनि थाखाय थेंक इउ आगै थेंक इउ जिउ गोलाव जाथों आगै देनां आंबो बेनिफ्राय नै जोंहा आयंआबो जाखांबाय आंनि लोगोफोराबो जाखांबाय बेनिफ्राय नै आंना लास्टा लासै दंबायो बेनिफ्राय बेनियाबो जोंहा एक्ट्रिस आंनि फिसाजोसो दे आं मान नालाय दादा निजिगोन सस्ता एक्ट्रिस माने आंनि फिसासो जायो बेनिफ्राय दिनै आंनि फिसाजोआनो संदो बेनो लास्ट बै नै आदैयाबो खारबाय जानानै बेनिफ्राय आंनाबो जोबाखै नै आं जाबावगोन नै गोखै बेनिफ्राय मागोनि आंनि आलासि जानाया बेनो लास्टमोन जोबथिमोन आंना नोंसिनावनो बेनिफ्राय आं बेखौनो बुंगोन आंखौ ओंखाम जाहोनायनि थाखाय थेंक इउ आगै जिउ गोलाव जाथों आरो मोजाङै मोजां फरायनो हाथों बेनिफ्राय आंबोथ' मुसलपुरावनो थानाय जासिगोन नोंहासो हाबा जानानै थांबाथ' गोजान जागोन आंबा खाथियाव जायोना गोजानाव जायो जोंहाथ' आदाजों खाथियावसो जानो लुबैगोन ना गोजानाव मोनथिथ'ला बेखौ जोंहाथ' आदा बा बाजै नोंसोरनि आइ नोंसोरनि बाबा जोंथ' खाथि जोंहाथ' लोगो मोनजालायबाय थागोन नोंहासो गोजानाव हाबा जायोबाथ' जोंजों मोनजाफानाय नङा खाथियाव एसे खाथियाव जायोब्ला होमबाना चान्स दं नामा दं बांद्राय गोजानाव जानाङा मसलपुरावबो टाउन जाबायना मसलपुरावबो नांगौना एक्ट्रेस जोंनो दे दादा जोंनाव फैनायनि थाखाय पुरा थेंक इउ नोंदि फैबाय दिनै नों ओंखाम जाफेराखैमोन खोमा ना जोंनाव ओंखाम जायाखै जाफेराखैथ' ओरैनो फैनायसो जायो हाबनायसो जायो दिनै फार्स्ट आरो मागोनि समाव बेबो फैबाय जोबोद गोजोनबाय आरोना ओमफ्राय दादाया दहाय आंखौ जिउ गोलाव जाथों होनदों आं दादाखौ होनगोन दादानाबो जिउआ गोलाव जाथों आरो मा दादा आंनिसाय बांसिन जोरथों बिदि नङा
नोंबो जोरथो भगबाना जा खालामो मोजांखौनो खालामगोन आरोना नोंबो जोरथो आंबो जोरथो गासैबो जोरथो पुरा संसारावनो गोजोन खुसि थाबाय थाथो गासैबो मोजां खामानि मावनो हाथो मोनफ्रोमबो बिथिङाव नोंबो नोंनि बिथिङाव आंबो आंनि बिथिङाव मोजां खामानि मावनो हाथो गासैबो जों बेखौनो आसा खालामो थांना थासान्दि गोरोबलायनानै जाहाथे माने जोङो मोजां सान्थौ लानानै मोजां गियान लानानै खामानि मावलांनो हायो जों बेखौसो आसा खालामो सानफ्रोमबो थेंक इउ आगै आरो गासैखौबो बाबा बाजै गासैखौबो नों जाखांबाय माला जाखांखो जाथ'वाखै बाजिया जाथ'वाखैयानो अरसो सायबावबाय अराबो गैला दिनै डिस्टार्ब जाथारबाय डिस्टार्ब होबाय आं गाननोसै नोङो एसेबां बुरजा बेनो नङा माबा दंबावो माथामखा दा बुहुत भेजाल जागोन माथामखा नै बिसोरनो होनानै दिनै फोजोबनोसै भिडिअखौ नै बेयावनो नै आं होबाय बेनो बेयो राजा ओइ इयो जोंहानि न'नि ना इ बयनिसाय गाजा नायदि ओइ अरनानै आथिं खरा खालामबाय अन्थावनो इ खरा जानानै दंखायो दय आंजों लोगोथार जादो बेसो हाबाने इखौ दांनां ओइ इदि सोर सोलोंदों नोंखौ इदि हा आलाय सिलाय जाजोबसिगोन दा